खुलुमबाय आंनि By Anonto Borgoyary वेलकम बैक टू माय चैनल स' लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय आङो दाखालि फ्लिपकार्टआव मोनसे प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बेयो दिनै आंनिसिम सफैबाय लोगोसे आङो बेखौनो लानानै नोंथांमोननिसिम मोनसे आनबक्सिं भिडिअ लाबोदों आरो नोंथांमोना चेनेल गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालामना हो स' लोगोफोर नैबेयाव दं जाहैबाय मबाइल होल्डार लोगोसे आङो बेखौहाय नोंथांमोननिसिम आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन ओमफ्राय आङो बेखौहाय yamaha R15 बोसोन 3 आवहाय इनस्टल खालामगोन बा लागायगोन बेनि अनगायैबो नोंथांमोना बेखौहाय माखासे गुबुन गुबुन बाइकफोरावबो इनस्टल खालामनो हागोन दायो आङो बेखौहाय खेवना नायनोसै लोगोसे आङो बेनि प्राइसखौबो नै स्क्रिनाव होना होखाबाय बेनि प्राइसआ 449 बाकी बेनि डिटेल्सआनो जाहैबाय चाइनिज बाट प्रडाक्टआबो चाइनिज नै बेयावहाय मबाइल चार्ज होनायनि अपसन दं आरोना मबाइलखौ बेयावनो होनानै चार्ज बानायनानै लानो हागोन लोगोसे नैबे अइलखौहाय इनस्टल खालामनो थाखायहाय yamaha R15 बोसोन 3 आवहाय आलादायैहाय जायगा दंखायो बा बेखौहाय इनस्टल खालामनो थाखायहाय जायगा दंखायो नोंथांमोना बेखौहाय इजियैनो इनस्टल खालामना लानो हागोन स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोसै लोगोसे नोंथांमोना बे प्रडाक्टखौ सोरबाफोर अर्डार खालामनो गोसो दंब्ला आङो बेनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना होगोन लोगोसे नोंथांमोना बेयाव थांनानै बेखौहाय अर्डार खालामनो हागोन